जय बर' हारिनि नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बे चेनेलाव गिबियावनो बरायना लाग्रोबाय। आङो दिनै रायलायगोन जोंनि बर' हारिनि सेफटिनि आरो जोंनि बर' हारिनि फिउचारनि बाथ्रा, जोंनि BTCनि आरो 6 शिड्युलनि बाथ्रा। जों जोंनि BTCखौ बोरै रैखाथि होनो आरो जोंनि 6 शिड्युलखौ जों बोरै रैखाथि होनो, लोगोसेनो जोंनि बर'फोरनि फिउचारा मा जालांगोन बबे लामाजों, आं बेखौनो नोंथांमोननि गेजेरावहाय रायलायनो फैदों। थारैनो बे जोंनि BTCखौ लानानै जोंनि बे 6 शिड्युलखौ बेस खालामनानैसो BTCखौ दादोंथ'। दा बेखौ रैखाथि होनो थाखाय जोंनि गेजेराव बिराद मोनसे क्रिटिकेल कन्डिशनाव फैबाय। जोङो बेखौ बोरै जों माने सेफटि खालामनो, जों बबे लामाजों दा मावगोरनो, मा माने प्रसेसजों जों आवगायोब्ला जोंनि बर' हारिखौ जों सेफटि खालामनो हाबावगोन, मोनसे बिराद गिदिर मोनसे साननो गोनां खराङाव फैबाय। खारन जोंखौ फारफ्रोमनिफ्रायबो दिनै नाख्रेबनाय, जोंखौ फिसा मोनसे गुदुं मोनबानो बेजों हाबनानै जोंनि बर' हारिखौ माने गाग्लोबनायनि पलिसिफ्रा दिनैनि गेजेरावहाय खायसे गोजौ थाखोनि सुबुंफ्रा बे नोजोरखौ लागासिनो दङ। दा बेनि खाथिरावनो जों दा सोरखौ जोङो मोजां दैदेनगिरि होननानै जों सोरखौ दा फरायबावनो, जुदि थाखानाय गासैबो दैदेनगिरिफ्रानो जुदि गावनि बबेबा मोनसे रां रुफा खामायनायनि सार्थआव, धोन दौलत आरजिनायनि सार्थआव बेखौल' जुदि साननोब्ला, बेराफारसे खुनु मोनसे जोंनि सेफटिनि थाखाय खुनु मोनसे जोङो खुनु बेराफोरखौ जों दुमनानै लायाखैब्ला, जों जाय सिथ्लायाव दङ बे सिथ्लायावनो जुदि गुबुना फैनानै जुदि थाफैनो लादोंब्ला, अब्ला जों जे एलेकायाव दङ जोंनि न'आवनो हाबनानै बिसोर थाफैनो नागिरनाय बेबायदि मोनसे थासारिया जोंनि गेजेराव जाबोगासिनो दङ। आरो बेखौ रैखाथि होनो थाखाय खामानि मावग्रा दिनैसिम जोंनि सरकाराव गैया। जों नुबोखाबाय गोलाव समनिफ्राय आजिरि दा 22 बोसोरसिम रानिं जाबाय। बे 22 बोसोरसिमावबो जोंनि BTC हालामखौ रैखाथि होनो थाखाय खुनु मोनसे माने लामा पलिसि लानाय आं नुनो मोनाखै। खारन दिनै स्पेसियेलि जों बांसिनै जोङो गिनांगौ होननानै बुङोब्ला, जोंनि BTCखौ रैखाथि होनांगौ होननानै बुङोब्ला दारि गोलावफोरनिफ्राय, जायफोर लुङि गानो बिसोरनिफ्राय। दा मोनसे साननो गोनां बाथ्राया नैबेसो जादों। आं दाखालिबो मोनसे भिडिअ बानायदों। थारमाने दाखालि जे आसामावहाय दाब दाब जायगायावहाय माने बिसोरखौ होस्रांनाय खामानिखौ मावबाय, आरो बे होस्रांनाय खामानिखौ मावनानै दिनै बिसोरो बै होस्रांजानाय मानसिफ्रा जोंनि BTCआव हाबबाय, बेखौ गोबां मानसिफ्रा दिनै सावरायसोबाय। दा आंनिफ्राय नैबेसो बुस्थुआ ओरैबायदि जादों, आं जायखौ आं बे भिडिअनि गेजेरजों गोसोआव खोन्था होनो नागिरदों। बिथांमोना जुदि नोंथांमोननि एरियायाव हाबदोंब्ला, नोंथांमोननि जायगायाव हाबदोंबा, बिथांमोना गोदान न' लुनानै हाबदों ना मादों? आंनिबा बिसोरखौ जायगानि स्ट्रं सुबुंफ्रा, बाय बर'आनो जा गुबुन जाथि जन'गोष्ठीयानो जा, जों ज' जानानै जों इउनिटि जानानै जों बिसोरखौ कमप्लेन होनो हागोन ना हाया थानायाव इनफरमेसन होनानै जोंनाव बेफोरबायदि मानसि फैदों, नै बिसोरखौ माबा खालामनांगौ होननानै जों जेब्लानाखि बिसोरखौ बुङोब्ला बिथांमोना खामानिखौ मावगोन ना मावा? ना बेबायदि पलिसिफोर लायोब्ला जोंनि गेजेराव माबा मोनसे खैफोद फैगोन नामा? जों बबे एंगेलजों थांनानै खामानि मावोब्ला जोङो रैखाथि होनो हागोन? जों बेनि खाथिराव जों खामानि मावनांगोन। दिनै थारिखआव जों खालि माबा मोनसे लाबालबनि खाथिराव जों खामानि मावोब्ला, खालि जों पलिटिक्स खालामनो फैदों, पलिटिक्सल' खालामबाय थानानै जुदि गावनि प्रफिटनिल' खामानि मावोब्ला, रां रुफा खामायनाय सोरखौ मोखो दिन्थिनायनि पलिसि लायोब्ला, बयनिख्रुइबो गोरोंसिन माने माहाजोनसिनल' जानायनि पलिसि लायोब्ला, बेराफारसे ओरै जाथिया बबे लामाजों थांगासिनो दङ, जोंनि उन्दै उन्दै बे फंबाय बिनानाव आरो जायफोर दिनैसिमबो जोनोम जाबावाखै, बिथांमोननि सेफटिनि थाखाय जों खालामनो लांनो हागोन ना हाया? जों सिमाफोरखौ, बाउन्डारिफोरखौ जों थि खालामनानै लानो हागोन ना हाया? बिथांमोननि गेजेराव जों हा बायलाय फाननायनि पलिसिफोरखौ सोर फानदों, सोर बायदों, बेफोरनि सायाव जोङो माने नायबिजिरनो हानाय जोंनाव जोग्यता गैया। आरो बेफोरखौ जोङो 6 शिड्युल हिसाबै दिनै जों खालामनानै लानो हागोन ना हाया? दैदेनगिरि सारमोना बे बाथ्रानि सायाव बेसेबां माने मा होनना बुंदों, स्ट्रं दङ, बिथांमोना बे आयदानि सायाव बेसेबां माने मिथिगौ आरो खामानि मावनो थाखाय जानजि खाफ्रानानै दङ, आं बेखौ मिथिनो लुबैदों। थारमाने खारन गोरलै नङा बे इस्युआ रायजो जानो थांना। नोंथांमोना साननो हागौ बिराद गोरलै होननानै। दिनै जोंनि बे BTCनि मोनब्रै डिस्ट्रिक्ट
दा जेनेबा मोनबा जाबाय क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि तामुलपुरावहाय दिनै बिथांमोना दिनै हाबफैनायखौ थासारिखौ जों गोबांनिफ्राय जों मोनबाय थादों आरो नोंथांमोननि गोदान जा गामियाव गोदान मानसि हाबगासिनो दं आरो नोंथांमोना नुदों जानांगौ नोंथांमोननि ओनसोलाव गामियाव दिनै सोरबा सियार फाननो थांदों थाबायै माबा मोनसे फाननो थांदों गासैबो बिसोरनो जोब मिथिबायना बिसोरनि गेजेराव मोननै भाग जाना दं रायजो राजा नोंथांमोन बिथांमोनाबो पियर मोनसे दङ आरो लङि गानग्राफ्रा ओमफ्राय बाद बाखि माखासे दङ आं बे भिडिअ'आव बुंला मानोना आंनि भिडिअ'खौहाय बिसोरबो नायो नालाय ओंखायनो आं बुंला आरोखि मानोना जोङो ओंखायनो जेनुइनखौ जोङो नायनांगोन आरो जायफोर जेनुइन नङा जों बेखौ नायनांगोन दुनियानि लेथ्रासिन खामानि मावग्रा दुनियानि माबा खालामग्रा जोङो बेफोरखौ आंथ' सानो जुदि जोंनि BTC आव थानाय बिभिन्न जाथि जनगोष्ठीफ्रा जायफोर जोङो एखेयाव गोलैनो नागिरो बिथांमोन सुबुङा जुदि खौसे जायोब्ला बै लङि गानग्राफोरखौ होखारनो हायैनि पलिसि गैया आरो माने दङ आरो जोङो इउनिटि जानांगोन बिथांमोननो जों हा फाननो होनो मोननाय नङा थानो जेरावनाखि बिथांमोना थाफैनो लादों न' लुफैनो लादों गोदान लादों बिसोर थाब थानाय इनफरमेसन होनांगौ आरो सोरबा जुदि बिनि बिमा बिफा बुंनो जानो हागौ बिथांनि डकुमेन्टसखौ चेक खालामनांगौ बिनि आधार कार्ड पेन कार्ड भटार कार्डआ बबेनि बेखौ जों चेक खालामनांगौ खारन दानो बिथाङाथ' भटार कार्ड दिहुनना लानो हायाना जों बेफोरखौ जों नायनांगौ इनभेस्टिगेसन खालामनानै जों बेखौ खेबसेनो पुलिसनि जिम्मायाव हरफिननांगौ आरो जे जायगायाव दङ बेयाव थाहैथों बे बाथ्राखौ जों माबानांगौ खिन्थु जों बुलाय सुलाय खामानिखौ जों मावनो नाङा आरोखि बुलायनाय मानाय होसोनायखौ जों मावनो होननानै आं सानो आरोखि नङाब्ला माने बिपदखासै आरो दिनै सोरबा राजखान्थि खालामनो फैदोंब्लाबो बिथांमोनहा राजखान्थि खालामनानै बेसेबां जानो राजखान्थि खालामबाय थिगैनो दं नों थानाय समाव नों मान मोनबाय सनमान मोनबाय खिन्थु नोंनि सिथ्लायाव दे माने दिनै एसे गाबोन एसे मानसिफ्रा हाबनानै नोंनि सिथ्लाखौ दखल खालामनानै लाबोगासिनो दङ होमबा बिनि फारसे नों मानो नोजोर होआखै नोङो जुदि राजखान्थि खामानि जाबाय थानो लुबैदोंब्ला बे आयदानि सायाव जों नोजोर होनांगोन ना आं बुंनाया माबा गोरोन्थि जाबाय नामा दा जों गामि सिङाव थाग्रा मानसि थेवब्लाबो एसे एनै जेखौ मेगनजों नुबाय जों बेखौ जों नोंथांमोननो एसे माने जायफोर खामानिफोरखौ नोंथांमोना माने मावनो थाखाय बावनानै थागोमोबाय जों बेफोरखौ जों भिडिअ बानाय नोंथांमोन एसे गोसोआव जों खोख्लैनानै होदों जे नोंथांमोना बेखौ जेन बावगारा बेफोरखौबो मावफालाङो दिनै रायजोफोरनि मेगना बयनाबो दिनै माने गोख्रों जों बयबो नुदों दिनैसिम ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोलाव दिनैसिम होस्रांनाय खामानिखौ लायाखै आजिलि 22 बोसोर सरकार जाबाय BTC आ 2003निफ्राय 2025 सिमाव सानबानो जाबाय बे बोसोराव खुनु दिनैसिमबो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोलाव होस्रांनाय खामानिखौ मावाखै जायखि सरकार फैया मानो बिथांमोना मावाखै खिन्थु आसामाव दिनै BJP गभर्नमेन्टआ मावनानै दिन्थिबाय देखायबाय बिथांमोनहा दिनै जोंनाबो धुब्रियाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दंमोन गलगन्ज ओनसोलाव बे गलगन्ज एरियायाव गलगन्ज मोनसे ट्राइबेल बेल्ट ब्लक दंमोन दा बे ट्राइबेल एन्ड बेल्ट ब्लकआव ट्राइबेल मानसि दंबावो नामा दा जों बर' दंबावो नामा सोरबा राभा मानसि दङ नामा सोरबा गार' मानसि दंबावो नामा बेबा बै ट्राइबेल ट्राइबेलनि गेजेराव बिथांमोना दा गलगन्ज ओनसोलाव दङ नामा रावबो गैला बेखौ सोर अकुपाइ खालामबोखो होमबा जों मिथिगौ बिथांमोनहा गोबां पलिसिनि गेजेरजों जोंखौ होखारो साइलेन्ट किलार होननानै बुंनांगोन जों बिसोरखौ साइलेन्ट जेन'बा नोंजों नांलायाबो खमलायाबो दिनै मोसौ खानानै दिनै खादाव माने आवाज जाहोदावनानै लासैनो नोंनि सिमा एरियायाव बाउन्डारियाव लेथ्रा फुथ्रा गारि गारनानै लासैनो माने नोंखौ थानो हायै बायदि माखासे ओरैबायदि बेबहार बिसोरो बेबायदि हुदा दङ आरोखि आरो बेबायदि खालामनानैनो लेथ्रा लेथ्रि गारनानै बायदिसिना सैसे खालामनानैनो नोंखौ होखारखागोन लास्टआव नों बेखौ गारनानै खाराबानो गखाया नोंखौ बे जायगाखौ हाखौ बेबायदि पलिसिया बेसेबां दं बेनिखायनो जों जुदि जोंनि 6 सिडिउल एरिया बा BTCखौ जों रैखाथि होनोबा बा जायफोर दा पलिटिकेल खालामगासिनो दं बिथांमोनहा जुदि गोजोरै पलिटिकेल खालामनो गोसो जादोंब्ला अननानै जोंनि बे 6 सिडिउलावहाय बायह्रा जायफोर मानसिफ्रा हाबनानै जोंखौ दखल खालामनानै जोंखौ माइनरिटि खालामनो थांगासिनो दङ बिथांमोनखौ जोङो नोजोर होनांगोन सारमोन आंनिफ्राय गुरैयै खावलायनाय नङाब्ला जोंनि फिउचार जोंनि गथ' गथायनि इयुना खोमसियाव दंसै जों गुबुननि सिङाव गाग्लोबनानै जागोन गाग्लोबजाखासिगोन जाय समाव दिनै आसामानो दिनै गिनांगौ बायदि जानानै फैबायब्ला आसामानो दिनै गिखाबाय बिसोरखौ आरो होमबा जों BTC माखौ एसेबां दुगा जानो जों BTCआबो सानायदों खारन BTCआवनो गोबां एरियायाव बिसोरनो दिनै दखल खालामना दंसै माथो बिसिनि बहर मोनाबानो देरहाया माथो बेखौ सिन्था खालामना नायदो अब्ला जों बिसिनि बहर मोनाबा जों देरहाया
अब्ला जों माखौ लानानै जों दुगा जानो हानो ओंखायनो सारमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रिकुवेस्ट खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ जा हायो शेयार खालामनानै हो जेन सारमोना मोनहैयो मानोना जोंनि फिउचारा खोमसि जों फैसाजों दं खारन बै समावबो जेन'बा जोङो दस्रा जाथि जाखाजोब्बायमोन दस्रा गाननाय जोमनाय जों सारि गाननो लानाय गुबुन राव रायलायनाय थांखाबायमोन बै समाव जुदि बड'फा उपेन्द्र ब्रह्ममोनजों जों लोगोसे आरो रन्जन दैमारि सारमोना जुदि आखायाव हाथियार हमनानै हाराव थांनानै जुदि रैखाथि होनो ओंखारामोनब्ला आरो बे खालामो दिनैनि थारिखआव बै थासारिया जोंनि जनसंख्या जों गाग्लोब जोंखौ लादों लासै लासैनो जोंनि हायाव जोंनि सिथ्लायाव फैयै फैयै जोंनि सिथ्लाखौ सेग्लाबनो फैनो लादों स' बेफोरखौ जों बुजिनो बाखि गैया आरो बुजिखायो बे हिसाबै दिनै सारमोनखौ बे आयदानि सायाव मोजां इनिसियेटिभ लानानै खामानि मावो आरो जायफोरनाखि रिटायार पार्सनफोर दं जाय IAS दं IPS फरायनाय बा सोरबा अफिसारफोर जालांनाय सोरबा सार्कोल अफिसार जालांबाय बा सोरबा रिटायार पार्सन जालांबाय बिथांमोना मोजां डिसकासन खालामनानै बे आयदानि सायाव जोंनि स्मुथ मोनसे फांसननि गेजेरजोंहाय बिसोरखौ बे जायगाखौ दोरनानै थांनायनि खामानिफोरखौ मावो आरो मावहोनो थाखाय खामानि आखायाव लायो आं बेखिनि बाथ्राखौ बुंनानै बिदिखौ एसेखिनियावनो फोजोबबाय